हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल Ssb Bsf Crpf बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। बे समाव नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां भिडिअ लानानै फैदों एबा SSC GD एबा साख्रिनि सोमोन्दै जोबोद मोजां भिडिअ लानानै फैदों। जों बयबो नेनानै दंमोन एबा जोंनि फंबाय बिनानावमोनहा नेनानै दंमोन जे SSC GD नि साख्रिया माब्ला ओंखारगोन। दायो बे फाइनाली ओंखारबाय एबा अनलाइन एप्लाइआबो स्टार्ट जाबाय अलरेडी। स' नोंथांमोनहा सोर एलिजिबिलिटी बेसेबां बैसोनि आरो माबायदि एप्लाइ खालामनांगौ नोंथांमोनहा नायलांदो। जोङो नटिफिकेशननि सोमोन्दै सावरायनि। जों बयबो मिथिगौ, जों नेनानै थाखादों बयबो SSC GD कनस्टेबलआ माब्ला ओंखारगोन होननानै। दा बेयाव फाइनाली ओंखारबोबाय। CRPF, SSF, राइफलमेन, आसाम राइफल बेफोर गासिबो दंजोबो। बेनि डिटेल्सफोरखौ जोङो सावरायलांनि। गिबियाव जोङो माब्लानिफ्राय माब्लासिम एप्लाइआ सोलिदों बेखौ जोङो नायनानै लाग्रोनो हायो। गिबियाव नैबाव नुदों जोङो डेट अफ साबमिशन अफ अनलाइन एप्लिकेशन, बियो 27 निफ्राय सोलिबाय। 27 अक्ट'बरनिफ्राय 30 नभेम्बरसिमहालागै बेयो सोलिगोन। स' मैयानिफ्रायनो एबा 27 निफ्रायनो बियो अनलाइन स्टार्ट जाबाय अलरेडी। लास्ट डेट एंड टाइम फॉर रिसीव अफ अनलाइन एप्लिकेशन बियो नभेम्बरसिम। नभेम्बर मास मोनसे सोलिगोन एबा 30 तारिखसिम सोलिगोन। डेट अफ लास्ट डेट एंड टाइम फॉर जनरेशन अफ अफलाइन चालान, माने अफलाइन चालाननि थाखाय 30 नभेम्बरानो जागोन। जोंनि थाखाय बेबायदि अनलाइन पेमेन्ट होनाङा। जोङो दा सावरायलांगोन SC ST फिमेल कैंडिडेट बेफोरनि थाखाय जोंहा जेबो अनलाइन एप्लिकेशनाव जोङो फिस होनांगौ गैया एबा अनलाइन पेमेन्ट होनांगौ गैया। स' जों बेफोरखौ नायथ'ला। लास्ट डेट अफ पेमेन्ट बेफोरखौ नायनांला जोङो। रिटेन बेस जागोन एग्जामा, कम्पिउटार बेस जानुवारियाव जागोन होननानै बुंदों। नैबेयाव अलरेडी होनानै दोननाय दंखायो। स' जों गाहायाव नायलांनि मा पस्टनि आरो बेसेबां पस्ट ओंखारदों जों नायलांगोन। पस्ट डिस्ट्रीब्यूशनखौ जों नायनो हायो। नैबाव पे स्केलनि बाथ्राखौथ' जों बुंनो हाला। 18,000 पे लेभेल 1 मोनगोन, ओमफ्राय 18,000 to 56,000 मोनगोन। ओमफ्राय बेनिफ्राय माखासे एलाउन्स टेलेन्स बेबायदि अनेक थाबावगोन। जोङो दा भेकेन्सिस डिटेल्सखौ नायनि। भेकेन्सि डिटेल्सआनो बेबायदि BSF दं, CISF दं, CRPF दं, SSB दं, ITBP दं, आसाम राइफल दं, SSF दं। जों बेफोरखौ नायनो हायो। ST हिसाबै दायो नैबेयाव नायबा नुगोन जोङो मेल कैंडिडेटफोरनि थाखाय, नैबे ST फोरनि थाखाय, नैबे SC फोरनि थाखाय BSF आव बेसेबां दं, CISF आव बेसेबां दं, CRPF आव बेसेबां दं, जों बेफोरखौ नायबानो नुयो। बेजों लोगोसेल' जोङो जोंनि जानाखि कैटेगरी वाइज बेल' नङा, बेनि अनगायैबो जोंहा आनरिजार्भ दंबावो माखासे। नैबे आनरिजार्भआवबो जोङो गासिबो रिजार्भनि मानसिफ्रानो मोनजोबनो हागोन एबा आनरिजार्भआव जोङो बयबो मोननो हायो। ST बाबो मोनो बेयाव, SC बाबो, OBC बाबो, EWS बाबो बेयाव जोङो साख्रि मोननो हायो एबा आनरिजार्भनि थाखाय बयबो एलिजिबल जायो। बेनिफ्राय नैबेयाव दं NCB दङ। NCB आव बेबायदि दङ। AC फोरनि थाखाय 25, ST फोरनि थाखाय 11, OBC फोरनि थाखाय 38, EWS फोरनि थाखाय 23, UR फोरनि थाखाय 67 आरो टटेला नैबे जों ग्रेन्ड टटेलनि बाथ्राखौ बुङोब्ला SSC GD आव देग्लाय बेसेबां ओंखारदों होननानै बुङोब्ला नैबे 24,369 बिराद बुरजा एबा गोबां बुरजा। स' नोंथांमोनहा जाय लाइमोनफ्रा फंबाय बिनानावमोनहा SSC GD नि साख्रिखौ लानो होननानै आसा खालामनानै दं एबा प्रेक्टिस खालामनानै दं एबा प्रिपेरेसन खालामनानै दं, बिथांमोनहा रेडि जादों। जानुवारियाव बेयो जागोन आरो अलरेडी अनलाइन एप्लाइआ सोलिबाय। नोंथांमोनहा गासिबो खालामनानै लादो। स' बेनि एज लिमिटआ बेसेबां जों बेफोरखौ नायनि। एज लिमिट माब्रै एप्लाइ खालामनांगौ जों बेफोरखौ नायनि। एज लिमिटआ नैबाव होनाय दंखायो नै नेसनेलाथ' जोंना केन्डिडेट जानांगोन। केन्डिडेट मास्ट बी सिटिजेन अफ इन्डियानि सिटिजेन जानांगोन। बेखौ जों नायबाय थानांगौ गैया। एज लिमिटखौ नाय। एज लिमिटआ जाहैबाय 18 निफ्राय 23 इयार्ससिम जोङो सोलिगोन आरो बेनि थाखाय माखासे रिलेक्सेसन थायो। AC फोरनि थाखाय आलदा, OBC फोरनि थाखाय आलदा, बेफोरखौ जों नायनो हायो। नैबेयाव रोखा कैटेगरी वाइज रिजर्वेशन दंखायो, रिलेक्सेसन दंखायो। AC ST फोरनि थाखाय 5 इयार्स, OBC फोरनि थाखाय 3 इयार्स, एक्स सार्भिसमेन फोरनि थाखाय 3 इयार्स, बेफोरखौ जों नायबाय थानांला। जेखुनु जाया AC ST फोरनि थाखाय 5 इयार्स, डेट मीन्स 18 निफ्राय 23 बा 23 निफ्राय 5 प्लास खालामोबा जों 28 बोसोर बैसोसिम जोंनि SC ST मानसिफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। 28 सिम
28 बोसोर बैसोसिम जोंनि मानसिफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। बेनि अनगायै जोंथ' नुखाबाय जोंहा फार्स्टआव कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन जागोन। CBE जाग्रोगोन, डेट मिन्स कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन जाग्रोगोन। बेनि उनाव जोङो माबोरै एप्लाइ खालामनांगौ नैबेखौ नायनो हायो। एजुकेशनेल क्वालिफिकेशना सिम्पलथार, जों बयबो एप्लाइ खालामनो हायो। आथिखालाव बयबो क्लास 10 पास जाखानाय दं। नैबेयाव रोखा रोखा लिरनाय दंखायो कैंडिडेट मास्ट हैव पास मेट्रिकुलेशन और 10 क्लास एग्जामिनेशन फ्रॉम रिकॉग्नाइज्ड बोर्ड यूनिवर्सिटी। डेट मिन्स मेट्रिकुलेशन एबा नों क्लास 10 पास जानाय जाबानो जागोन। जोंहा बेबायदि जेबो डकुमेन्ट नाङा, जिखुनु जाया जोंनि मेट्रिक पास जानाय जाबानो जाबाय। बेनि उनाव माखासे मार्क्स डिस्ट्रिबिउशननि बाथ्रा होनाय दं बेयाव। NCC C सार्टिफिकेट B, NCC B, NCC A बेबायदि सार्टिफिकेटनि थाखाय माखासे 5%, 3%, 2% बेबायदि मार्क्सखौ जोङो मोनदेरनो हागोन, बोनास मोनगोन। बेबायदि सार्टिफिकेटफोर थायोबा हाउ टु एप्लाइनि बाथ्राखौ नै बुंनो हायो, जोङो नायनो हायो। हाउ टु एप्लाइ दङ ssc.nic.in, डेट मिन्स ASCC नि जोङो मेन अफिसियेल वेबसाइटआव फैनानै एप्लाइ खालामबानो जाबाय। आरो जाय बिथांमोनहा एप्लाइ खालामखानाय दं आगोलाव, बिथांमोनहा गोदान रेजिस्ट्रेशन खालामनांगौ गैया। सिगाङाव थानाय रेजिस्ट्रेशन नाम्बार आरो पासवार्डजोंनो बेखौ एप्लाइ खालामबावनो हागोन एबा एप्लाइ खालामफानो हागोन। स' बारा बेबायदि गुदु गुदा जोङो गोदान एप्लाइ खालामनांगौ गैया। जाय बिथांमोनहा खालामखाबाय, आगोलाव सिगाङाव खालामखाबाय, बे मबाइल नाम्बार, बे इमेल नाम्बार एबा बे रेजिस्ट्रेशन नाम्बार, जायनाखि रेजिस्ट्रेशन नाम्बार मोनदों, बे रेजिस्ट्रेशन नाम्बार आरो पासवार्डजोंनो जोङो एप्लाइ खालामफिननो हागोन। गोदान एप्लाइ खालामथारनांगौ गैया। एप्लिकेशन फिसनि बाथ्रा बुङोब्ला बेयाव 100 रुपिस, नाथायबा नैबेयाव रोखा रोखा होनाय दंखायो वुमेन कैंडिडेट एंड कैंडिडेट बिलंगिंग टू शेड्यूल कास्ट ओमफ्राय शेड्यूल ट्राइब एंड एक्स सार्विसमैन एलिजिबल फर रिजर्वेशन आर एक्सटेम्प्टेड फ्रम पेमेंट अफ फिस। माने आइजो कैंडिडेटफोर आरो SC ST एक्स सार्विसमैन बिथांमोननि थाखाय फिसआबो होनाङा एबा 100 थाखा फिसखौबो जोङो होनांगौ गैया। स' जाय बिथां फंबाय बिनानावमोनहा नेनानै दंमोन, नोंथांमोना खालामदो। सेन्टारफोरनि बाथ्राखौथ' मा बुंनो, आरो सेन्टारफोराथ' जोंना आसाम हिसाबै नैबाव नायनो हायो जों नर्थ इस्टार्न रिजनाव जोंहा मा सेन्टार दङ नैबाव दंखायो नै इटानगर, डिब्रुगड़, गुवाहाटी, जरहाट, इम्फल, शिलं, डिमापुर, आगारतला बेफोर दंजोबो नैबे नर्थ इस्ट रिजननि थाखाय। स' जाय फंबाय बिनानावमोनहा नेनानै दंबाय थायोमोन, एप्लाइ खालामदों। मैयानिफ्रायनो 27 अक्ट'बरनिफ्रायनो बियो सोलिबाय, 30 नभेम्बरहालागै सोलिगोन। स' जाय बिथांमोनहा नेनानै दङ, बियो जोबोद मोजां खाबु, बेनिखायनो एप्लाइ खालामदो। स' नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो जाय बिथांमोनहा भिडिअ गोदान फैदों, नोंथांमोनहा जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होयो, बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। स' गोजोनबाय।